साला जरा जरा लोगो लालायदोंना बिसोरो एरना एरलि उल्टा पाल्टा खालामजोबगोन आं साला सैमानि फिसाफोरखौ। मा सानदोंलै बिसोरलाय आंखौलाय? नामा ओरैनो दुरा नङालै आंनिया। ओइ फैगौ साला खास' फाग्लाया गाफ्लानांसिगोन आङो। आयु मा एथ' गाबखोलै बेलाय? थांनानै बुरखाय हैफ्लानांसिगोन साला। दुरा एफा दुखु दाजासै नोङो, गोसोखौ दुरबल बानायनांला। नों गाबबाथाय आं गाबनो ओंखारोलै। बे बुहुमाव आंनो नोंनि असे लोगो। नोङो जुदि आंनि असे लोगोबा नोंनि हिनजावखौ आंनो होदो होमबा। ए बिदिसो साननानै दङ नोङो? माबायदि जाम्बा आखलनि मानसिलै नोंलाय? जाम्बा नङालै आङो मोजां बुंनोबा बुं साला। जाम्बा मानसिया बाव फैनो रोङो नामा हा? खोथाफोरखौबा माथो मोजां मोजां बुंनो रोंथारगौलाय नोंलाय। मालायनि हिनजावखौ खि मोनबाय नोङो? माथो नायनो फैदोंलै नोङो बेहाय? आंनि दुखुखौ दानायनो फैलै थां। हाब बिदिसो बुंबाय नोङो आंखौ? लोगोखौ सोंफैबाय साला। हिनजावनि फाग्ला साला। नों फाग्ला नङाबा नोंहा माखौ आवग्रिनानै लादों हा? नोंजों रायलायबाय थाबा आंनिया माथाया गाज्रि जागोन थांसै आं। थां। हा दासो आराम मोनबायलां साला। रागा फोजोंनो हानानैसो देरहानाय मोनबाय आं। ओइ नाथुर ओरै फैलाय। मानो मा? फैल'ब्रा रायज्लायनो। मा बेदि बुंदो। मा आथुर बिथुर मानसिलै लासै लासै बुंगोनब्रा। नोंहास' कानेक्सन मोनाबा ओंखारलांनांसिगोन नोङो। नै आंनि बाथ्राखौल' खोनासंग्रो नोङो नाथुर। नों जाय मानसिजों कानेक्सन बानायदों बे मानसिया एकदम मोजां नङालै। बे एकदम दुगा मारा सावलुन बावलुन सावथुब बावथुबथारलै। खासेवखौ होनदों आरो नोङो? औब्रा सोरखौथो बुंनो। जुदि आं नोंजों कानेक्सन बानायोब्ला नों आंनि थाखाय मा बानायनो हागोन? आयौ बेबो सोंलायनांगौ बाथ्रा नालै। आं नोंनो ओंखाम ओंख्रि संनानै होगोन, दुगैनायाव दै लांनानै हैगोन, गस्ला सुनानै होगोन, सब खामानिखौ मावजोबगोन आं। बुंनानै उनाव मावनो हायाबासोहाय दुरा। ओमफ्राय बे नोंनि लोगोआ आंखौ गाज्रि मोना बे? बेखौनो बे रावखौबो गाज्रि मोननो रोङालै। दासिमबो आंखौबा गाज्रि मोनफेराखै बियो। गाज्रि मोनाबाथ' अरजाया, आं नोंजोंबो कानेक्सन जानो हायो, जेबो दिगदार गैया। देलै जोंहा सानैजों जाथारनोसै। बे सिङाव जेसेबां सिख्लाफोर फैदों बेनिफ्राय नोंनो साबसिनथार, नोंनो नायनो मोजांथार। आं बेखायनोथ' नोंखौसो लोगो लादों, नङाबा आं बिसोरखौबो लोगो लानो हायोना। आयु थगायखोना माखोसै दुरायालाय? आं जिबनाव दासिम रावखौबो थगायफेराखैलै। आङो मोसौ, सैमा, अमा, बोरमा बेफोरखौबो थगायबावासै आङो। ए थुदो सिङाव थांनोसै होनबालाय। थुदो। हाब मालाय नोंहा सल' खनलायथारबायहाय। आं बेबायदि दै रुगुङाव जनानै बिराद मोजां मोनोहाय सल' खननो। ए ओइ गावदां, नोङो मेब्लाखौ माबायदि मोनदों? बिदिनोसै, मोजांबो नङा गाज्रिबो नङा गेजेरावनो। ए सिख्लाफोरनि खाथियाव जनानै रायलायहैनांसिगोन र'। साब्रै साबासो फथायलाबायनांगौलै। र' बे टावारखौ एरला एरलि हैनो आं साला। ओइ रुमबां आरो गावदां मा खालामदोंलै नोंसोरो? आथिंखौलाय मानो दैयाव सोमबाय थाखो? एफाबांबो गरम नङाब्रा बोथोरा। हाय जाम्बा दुरा, जोङो गरमनि थाखाय आथिंखौ सोमदों नामा? जदोंसो दा जोंलाय। बेखौनो फुल सानफ्लांबायलां। आं नोंसोर सानैनि गेजेराव जनो हागोन ना? मा गेजेराव जिरायनांलायगौ जाखो? बे साइडआव जिरायबानो जाबायना। माने आंनिया गोसोआ बिराद उसुखुथु जादों। आं नोंसोरनो माबा माबि बाथ्रा खिथानो। माबायदि माबा माबि बाथ्राहाय बेलाय? फैदो जिरायफैदो। ओइ गावदां, मेब्लाया नोंखौ बैहाव लोगोफोरजों बिराद माबा माबि बुंगासिनोलै। मा बाथ्रा बुंदों बेलाय? नोंजों कानेक्सन जानानै बिराद जारला मोनबायनो मेब्लाया। हाब आंलाय मा खालामदों दे बे मेब्लाखौ जारला मोननायनो? आरो नै गावदां खोनास', खावब्लाया नोंजों कानेक्सन जानो बाथारबायनो। मा बेबायदिसो बुंहरलायथारदों बियो? र' दाहायसो थिगसे मोनगोन र' बिसोरो। साला नोंसोरो आंखौ लोगो लालायाखैना, आंखौ गारलायदोंमोन, दासो मोनदों। आंनो साबसिनलै बे न'आव। दालाय नोंहा सोरखौबा लोगो मोनबाय नामा? औ लोगो मोनबाय आंहा नाथुरखौ। मा नाथुरा दानो सोलायबायबो? माथो बेलाय खासेवजोंसो लोगो जादोंमोनलाय? गैलाब्रा आंजों फैबाय। हाथारगौ दे बेबो नाथुरा।
आया रुमबां नों बावसो जनानै दं आं नोंखौ दहायनिफ्रायनो नागिरगासिनो मानो नागिरबाय थादोंमोन माथो नोंलाय आंजों कानेक्सन जानानै बिराद दिगदार मोनदोंनो सोर फाग्लाया एरनानै होलायखोलै एराखै खोनादों आङो बे फाग्ला दुरा हिनजाव मोननो रोङियानो नङा बे गेजेराव जिरायलायनानै जादो बखिबाय थादों नों मा रोंगौलै मा रोंगौ हा जानला मेनला एरला एरलि खालामथिंबाय थागोन दे हायोबा सल' दोंसे खन नोङो साला दुरा मा टेलेन्ट दंलै नोंनावलाय नोंनावल' टेलेन्ट गैयालै मेब्ला खोनासंमारनो आंनि सल'खौ खोनासंमारनो दे खनदो नोङो इमान जुदि रोंगौबा नोंनि खावलाया जारौ जारौ नोंनि आथिङा गोलाव गोलाव मा होनो मा बेनि खि दोंसे सल' जाबायना बुंखाथारबायना जेबो टेलेन्ट गैया नोंनाव एरला एरलिल'सो रोंगौ नोङो एबारनिखौ खोनासं नोङो नोंनि गन्थंनि गुंथे नोंनि खोमानि खोमाखि छी लेथ्रा बेथ्रा जेबो रोंखाथारालै नोङो रुमबां आं नोंखौ जेबो बुङाखै मिथिबाय एरनानैसो होदों बियो साला बेटाया